हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नोंथांमोना आं दिनै खोन्थिगोन जे काइनमास्टार एप्लिकेसनाव माबायदि भिडिअ एडिटिं खालामो। जेरै हमना ला गुगल पे माबायदि खुलिनांगौ, बा जायखिजाया इउटुब चेनेल माबायदि खुलिनांगौ, बेफोरबायदि खोन्थिनांगौ जायोबा मबाइल स्क्रिन खोन्थिनांगौ जायो स्क्रिन रेकर्ड खालामनानै। बेखौ नोंथाङा स्क्रिन रेकर्ड खालामना स्क्रिन रेकर्डखौल' खोन्थिबा एसे उसुबिदा नुयो। बेयाव मबाइल फ्रेम लागायनांगौ, अब्लानिया मबाइलखौनो थुनानै खोन्थिनाय बायदि नुयो। बेफोरबायदि खालामनायखौ नोंथांमोननो आङो खोन्थिगोन दा। नोंथांमोना नायलांबाय थादो। नोंथांमोना गिबियावनो काइनमास्टारखौ अपेन खालामना लाग्रो। बेनि उनाव बे प्लास आइकनाव थुना हो, गेजेराव जिथु गोदोर राउन्ड दङ बे राउन्डआव थुनानै होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथाङा माबेनि भिडिअ बानायगोन, इन्स्टाग्रामनि मानि भिडिअ बानायगोन ना इउटुबनि। दा आं इउटुबनि खालामगोन नालाय नैबे गिबिनि अपसनखौनो क्लिक खालामनांगौ। मानो होनबा इउटुबाव 16.9आवसो जायो नालाय, बेनिखायनो बेखौ क्लिक खालामनांगोन। आं गिबियावनो बेखौ क्लिक खालामना लाग्रोबाय। बेनि उनाव नोंथांमोना बेकग्राउन्डखौ क्लिक खालामनांगोन। बेकग्राउन्ड कालार हमना ला मोनसे फट' होनांगोन नालाय, नङाबा साइडआव ब्लेक नुजोबगोन। नोंथांमोना गिबियावनो नै बेकग्राउन्डखौ क्लिक खालामना लाग्रोनांगोन। बेखौ सिलेक्ट खालामना लाग्रो, नङाबा साइडआव मबाइल स्क्रिन थानायखिनियावल' नों कालार नुगोन, लाइट नुगोन। ओमफ्राय साइडआवहाय लाइट नुनाय नङा, साइडआव ब्लेक जाजोबना थागोन। अब्ला उसुबिदा नुयो, लेथ्रा नुयो आरो मोजां नुवा। ओंखायनो नोंथांमोना बे बेकग्राउन्डखौ सिलेक्ट खालामना लाग्रो। बे बेकग्राउन्ड जायखिजाया मोनसे पिकचार फट'खौ नोंथांमोना सिलेक्ट खालामना लाग्रोबानो जाबाय। माखो नोंथांमोननि गोसो बायदि। आं जायखिजाया मोनसे खालामना लाग्रोनोसै। नैबेखौ खालामना लाबाय आङो। ओमफ्राय नैबे जे साइडआव जिहेतु दोङो, साइडआव नै टिक मार्क रखम दं नालाय, नै आगदा साइडथिंजाय बे आगदा साइडनो नोंथांमोना टिक मार्कखौ होना लाबानो जाबाय, अब्लानिया थागोन बियो। बेनि उनाव नोंथांमोना भिडिअखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। जायखिजाया मोनसे स्क्रिन रेकर्ड खालामनाय भिडिअ, बेखौ सिलेक्ट खालामनो थाखाय नोंथां लेयार जिथु अपसन दङ नालाय, बे अपसनाव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव बे मिडिया अपसनाव नैबे साथानिया गोजौनिया, बे गोजौनियाव नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। आं नोंथांमोननो एर' सिन लागायखाना होगोन। आं जेराव क्लिक खालामनानै एर' लागायना होदों, नोंथांमोना बेयावनो क्लिक खालामना होबानो जाबाय। ओमफ्राय जितु स्क्रिन रेकर्ड खालामनानै लादोंमोन नोंथांमोना, बे स्क्रिन रेकर्ड खालामना लानाया बबेयाव भिडिअआ दोङो, बेयाव थांनानै नोंथांमोना बे स्क्रिन रेकर्ड खालामनायखौ क्लिक खालामना सेलेक्ट खालामना लादो। सिलेक्ट खालामना लाखांनायनि उनाव बेखौ गिदिरबो खालामनो हायो, फिसाबो खालामनो हायो। बिदि फिसाबो खालामनो हायो। फिसा खालामबाथ' उसुबिदा नुगोन नालाय, फिसा खालामबा नुनाय नङा, नायग्राफोरा सिनायनाय नङा मायाव मा क्लिक खालामदो। एसे गिदिर खालामनानै लानायनि उनाव नैबे जे कारेक्ट जिथु एर' दङ ना नैयाव, बे एर'आव क्लिक खालामनानै हो, होमबानासो थागोन बियो, नङाबा थानाय नङा। बेनिफ्राय नोंथांमोना नैबे जिथु फार्स्टआव गिबियावनो नोंथांमोना आबा बासिना लादोंमोन ना, जिथु बेकग्राउन्डनि, बे बेकग्राउन्डखौ खेबसे क्लिक खालामनानै हो। बिनि उनाव भिडिअआ जेसेबां गोलाव एसेबां नों बोनानै लां, बिदि बोनानै लां। बिदि बोना लांनानै भिडिअजों समान खालामनानै होबानो जाबाय, समानो एकदम। अब्लासो थारमाने भिडिअ जोबजासिम बे बेकग्राउन्डआ थागोन आरो, नङाबा गेजेरावनो दोनोबा आरो बेकग्राउन्डआ थानाय नङा। बेकग्राउन्ड कालार होनाया जितु फट' लागायदोंमोन नालाय बेकग्राउन्डआव, जितु नैबायदि फट' लागायदो, बे फट'आ बे थानाय नङा। बेनिखायनो समानै बोनानै ला, भिडिअआ जेसेबां गोलाव एसेबां। बेनिफ्राय बेयाव टिक मार्कखौ होना होफिनबानो जाबाय, अब्लानो थागोन बियो, टिक मार्क होना होबानो। ओमफ्राय नोंथांमोना दानिया आरो मा खालामनांबाय, गिबियावनो नोंसोर क्रोम ब्राउजाराव नोंथांमोना मोनसे मबाइल फ्रेम डाउनलड खालामना लानांगोन। मबाइल फ्रेम डाउनलड खालामना लाखांनायनि उनावसो नोंथांमोना बेखौ खालामनो हागोन। आंनिया अलरेडि खालामखानाय दोङो। नोंथांमोना जुदि मबाइल फ्रेम डाउनलड खालामनो रोङाखैबा क्रोम ब्राउजाराव आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहर, आं नोंथांमोननो खोन्थिगोन माबायदि मबाइल फ्रेमखौ डाउनलड खालामो।
बेनिफ्राय नोंथांमोना बे लेयार अपसनावनो क्लिक खालामफिन क्लिक खालामनानै बे मिडिया अपसनावनो क्लिक खालामफिनबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोननिया बबेयाव दङ आंनिया डाउनलडआवनो दं नालाय डाउनलडआव क्लिक खालामसै आङो। मबाइल फ्रेमा बेयावनो दं आंनिया। बेयाव मोनसे मबाइल फ्रेम सिलेक्ट खालामना लाबाय। बेखौबो गिदिर फिसा नै दा जिहेथु नोंनि मबाइला जेसेबां गिदिर स्क्रिना जेसेबां गिदिर खालामना लादों बेजों समान खालामबानो जाबाय जाहाथे मबाइल बायदि नुखाथारो नङाबा एसे गाज्रि नुयो आरो मबाइल बायदि नुखानाय बायसा एकदम समान खालामनानै ला। बेकग्राउन्डनि कालारखौ बेयाव नुजाहोनो नाङा आं समान खालामनानै लाबाय। बेखौबो नोंथांमोना जेसेबां गोलाव नोंथांमोना जिथु भिडिअ खालामदोंमोन स्क्रिन रेकर्ड बेसेबां गोलाव बेखौबो बेयाव खेबसे क्लिक खालामना होनानै फोलावनानै लाबानो जाबाय। गोलाव समान खालामनानै ला भिडिअआ जेसेबां गोलाव एसेबां बिदि भिडिअजों समान खालामनानै ला अब्लासो जोबजासिम नुजागोन बियो। नायना जाबाय बिदि खालामबानो जाबाय। बे खेबसे सालु खालामनानै नायबाव उनाव बबावबाफोर गोरोन्थि जालांबावनो हायोना गेजेराव नोंथांमोना खेबसे सालु खालामनानै लाबानो जाबाय। सालु खालामना नाय अबावबाफोर गेजेरफोराव थासनलांबाय नामा माबाफोर गोरोन्थि जालांबाय नामा मोजाङै खालामबानो जाबाय। जेबो नङा लोगोफोर इजिथार खालामनो रोङोब्ला आं जेराव जेराव खोन्थिदों बिदिनो नोंथांमोना खालामलांबानो जागोन। खेबसे प्ले खालामना नायदो आंबो प्ले खालामना नायनोसै बिदि प्ले खालामना नायबाय बिदिनो ओरैनो नोंथांमोना सापस खोन्थिनो थाखाय गुसुं भिडिअ ओरैनो स्क्रिन रेकर्ड खालामना लादोंमोन आरो बिदि आंनियाबो नैबे थालांबावदो एसे लास्टहालागै नुजायाखै जोबजासिम जितु स्क्रिन रेकर्ड मबाइल फ्रेमा नुजायाखै दा जाबाय आरो जाबाय दा नै बे जाबाय। बेनिफ्राय आरो नोंथांमोना जिहेतु एर'सिन लागायो थिरसिन लागायनाया दा हमना ला बबेबा वाट्सएपआव क्लिक खालाम काइन मास्टाराव क्लिक खालाम बा क्रोम ब्राउजाराव क्लिक खालाम जेन्डाराव क्लिक खालाम बायदिसिना आरो आं बेफोरखौ ओरैनो सापस नोंथांमोननो खोन्थाबाय आरो नोंथांमोना बुजि मोननाय बायसा बिदि क्लिक खालामना होनानै थिरसिन खोन्थिनोबा नैबे लेयार अपसनाव क्लिक खालामफिन नैबे गाहायथाराव जितु दङ गाहायथाराव जेरै ब्रास बायदि मोनसे दंना जितु बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय ब्रास बायसायाव बेयाव क्लिक खालामनानै हो ओमफ्राय नोंथांमोना बासिनो हागोन माबेखौ होयो जे बे एर'नि कालारखौबो बासिनो हायो नोंथांमोना नैयाव कालार दङ नै माबायदि कालारखौ होनो रेड कालार ना ब्लु कालार ना येल' कालार माबायदि कालारखौ होयो नोंथांमोननि गोसो बायसा होनो हायो आरो आं रेड कालारखौनो सिलेक्ट खालामबाय रेडबा थाब सिगांसिन नुग्रोयो नालाय रेडखौ ओंखायनो बेखौ क्लिक खालामबाय। बिनि उनाव नैबे एर'सिनाव क्लिक खालामनानै हो ओमफ्राय बेयाव नोंथांमोना माबे मोनसेखौ सिलेक्ट खालामनो राउन्ड खालामनो ना नैबे आंनिबा बिदि खोन्थिनोबा आरो एर'आव खोन्थिनोबा नैबेखौनो क्लिक खालाम नैबे एर'सिनखौनो बेनिफ्राय नोंथांमोना जेराव खोन्थिनो दा हमना ला आं फनपे अपसनखौ खुलिनो दा नै फनपे अपसनाव आं ओरै थुना होबाय बिदि बेनिफ्राय नोंथांमोना नैबेखौ बेसेबां गोबावसिन दिन्थिनो बेखौ गोलावबो खालामनो हायो गुसुंबो खालामनो हायो आरो नोंथांमोना बारा टाइमसिम खोन्थिनो नाङा जाहाथे बे अपसना बारग'लांलायनानै बेलेग स्क्रिन नुजाफैनाय बिदि खालामनाङा नोंथांमोना नैखौ गुसुं खालामनानै ला बिदि गुसुं खालामनानै ला आरोना बिदि गुसुं खालामनानै ला बिथिंजायनिफ्रायबो गुसुं खालामनो हायो नै बिथिंजायनिफ्राय खालामबा बांसिन मोजां जागोन आरो गिबियाव बिथिंजायनिफ्रायसो फैग्रोयो नालाय बिदि खालामनानै ला ओमफ्राय बेयाव टिक मार्कआव होबानो जाबाय टिक थानायाव नैयाव खनायाव बे टिकआव होबानो जाबाय। बिनि उनाव आरो बेखिनियानोसै लोगोफोर बिदिनो खालामबानो जागोन जेबो उसुबिदा गैया नोंथांमोननि गोसो बायदि खालामनो हागोन आरो खनसे नायब्लानो रोंगोन आरो माबाफोर थालांबावनाय बायदि मोनदोंबा नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। गोबां भिडिअ खालामग्रा दङ सोरबा सर्ट भिडिअ सोरबा बिदिनो टेक्न'लजिनि बागै होयो बायदिसिना ब्लग भिडिअ बायदिसिना बिदिनो खालामो आरो नोंथांमोनहाबो काइन मास्टार एप्लिकेसनखौ डाउनलड खालामना एडिट खालामनो रोङाखैबा मबाइलावनो हायो आरो आं मबाइलावनो खालामो नालाय ओंखायनो नोंथांमोनखौ बुंनाय जाबाय मबाइलावनो खालामनो हायो लेपटप कम्पिउटारनि गोनांथि गैया
आरो काइन मास्टाराव वाटारमार्क नुजायो सोरनियावबा नै खनाथिंजाय राइट साइडथिं बेखौ माबायदि डाउनलड खालामबा नुजाया नोंथांमोना जुदि मिथिनो लुबैदोंबा कमेन्टआव कमेन्ट खालाम, अब्लानो आङो खोन्थागोन मायाव डाउनलड खालामबा नुजाया। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन, नोंथांमोननो बेखिनि भिडिअखौनो खोन्थिनाय जाबाय। नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामदो आरो शेयार खालामदो लोगोफोरनो, आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, बिदिनो जाहाथे नोंथांमोननियाव सिगांग्रो नटिफिकेसन मोनहैग्रोयो। ओंखायनो